हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय थाबावलायबाय आसा खालामो नोंथांमोनहा दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन ओमफ्राय मादैया नै बेरे फुंजानि खुमब्रा फिथाइ खादों दे आं खायाखै आदैसो खादों न'आव थायनाय बोरोन्थायनो बेखौनो अमा बेदर दं नालाय अमा बेदरखौ हाखु दाखु अर सुनानै फोरानब्रबलायनानै खुमब्राजों जानो होनानै जाबाय खुमब्रायाबो थेफाफा नालाय आरो मानसियाबो साथामल' बेखौनो लेथेब संनानै थोआ लोमा जानोसैलाय आरो जोङो गोथावनो ओमफ्राय लोगोफोर नै ना बेदर फोरानखावलागासिनो अमायाबो जाबाय ओमफ्राय एसेखौनो दोनबावबाय जोंहा रस मोननायनि माजोंबा होनानै जानो होननानै ओमफ्राय नै अमा खोमाबो लाबोदोंमोन नालाय अमा खोमा मोननै बेखौबो फोरानस्रोबाय ना खावैयाबो जोबाखै दे लोगोफोर आंना बोथिसे दंबावो मानै बोराय बुरै ओमफ्राय ना सल मासे बारदोंमोन बेखौबो गोदानानै फोरानबाय बिदिनोसै मादैना जानायफ्रा अट'मेटिक जगार जाजोबो दे हेल' सोनाफोर मादै ओंखाम जानोसैलाय गोथावनो दिनै अमा बेदर दै लोगोफोर अमा बेदरखौ फोराननानै खुमब्राजों संदों अमा बेदरजों खुमब्राजों लागायथारनोसैलाय हाखु दाखुथार दै लोगोफोर बिरादनो ओमफ्राय भिडिअखौनो रेगुलार होनो हाला आङो इउटुबाव इमान गरमाव मा बेदर जाबाय थानानै भिडिअ होगोन मा भिडिअ खालामगोन बिराद बायोना बेखायनो भिडिअखौनो रेगुलार होनो हाला फोसाबलाबायनोसैलाय दिनैहाय खुमब्रा ओंख्रि जानायखौनो नोंथांमोनहाबो अननानै नायलांदोलाय आक्रमन होथारबाय लोगोफोर मा फुगावो दाबो मावजि फैदों ना मादों दा नाखौलाय मावजि फैदों ना मादों दाउआ मा बाग्राङा होनदों खर' लोबदोंहाय आङो दासो दुगैखांनानै ओमफ्राय खानायखौ हगारनानै जानांबाय ओंखामजों लागायनानै जानोसै आं मेजेमखौ आंगायो दख'ना फायखारि फैगासिनो थाब जाथारनांसिगोन नै फैगासिनो दखानाव थाबथाबलायनाय बुंहरथारसै आं
डाबल दुगैनायजों गारमायानो सेब मोनलायलायबाय आंहा मैया हरावबो सिखारनानै दुगैदों आं अयथासार गरममोन ना उन्दुनो हाया बोरैबा एवखां बाखां मोनबाय थानानै आरो खेबसे लुस्रुबावनानै उन्दुनामा ओरैबायदि गरमखामोन मोनायाव दिनै एसे सान्दुङा खम मैयानि सान्दुं लोमजानाय दंबा आइखां बायखां जालायथारदोंबो अमा रानफुनलाजों खुमब्राजों ओरैबायदि गोथाव जादों नै लोगोफोर दख'ना गोदान सफैदों जा सलिदखा दखानाव फैलायबाय नै दख'ना लाबोग्रा फैदोंमोन नालाय फायखारि ओमफ्राय बेखौनो जा ओंखाम हाखु दाखु जानानै खारदावबोबाय आं बेखौ एसे लाखिबाय दैज्लांनि जिहाय सान्दुं गोसानि ख्रां आगर गुबै आगर नायजो अयथासार साइसखा आगर गुबै आगर आयै नैबे आगरखौ जि गोबावसैमोन मोनफेरिया जा मोजांखा मोजांथारहाय लोगोफोर लांफैदो बायनानै दोनखादो एसे खमाव मोनो दा जि सोलिद बेखौ लाखिजोबदों आरो आं दिनैहाय ओमफ्राय मेगनाव नाङिखौलाय बोरै लाखिगोन आरो लाबोनायालाय बुरजा लाबोदोंमोन आं खथा मोजां नङाबा लाखिनो बायो ओमफ्राय बेखौनो लाखिलायबाय आं दिनैहाय दखान खेङाखै आंहा नै खावसेल' खेंना दं जि सान्दुंथ' नङा बारा दोहोखा बोथोरा जेबो साजायाखै दखान